UPPL दोलोनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय निपेन्द्र नार्जारी आरो सिन' नार्जारीखौ दोलोनिफ्राय बोखारबाय। जमदुवार ब्लक UPPL दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गसाइगाव महकुमानि एबा 4 नं जमदुवार ब्लक UPPL कमिटिनि मावखुलियाव थांनाय मैयासो 15 सेप्तेम्बर खालि जमदुवार ब्लक UPPL कमिटिनि मोनसे गोख्रों मेल जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों गोबां सावरायलायनानै 4 नं जमदुवार ब्लक UPPL कमिटिनि सासे सोद्रोमा निपेन्द्र नार्जारी आरो जानालिगाव प्राइमारिनि सोद्रोमा सिन' नार्जारीखौ दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय दोलोनिफ्राय बोख्लायबाय होननानै जमदुवार ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि त्रिपेन्द्र बसुमतारी आरो जमदुवार बियाबनि लोगो TCLCC मासिगिरि नितुन बसुमतारी मोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होयो। दिनै जोङो जमदुवार ब्लकआव आं आफादगिरि हिसाबै बेसेबांबा जोंनि गासै सेन्ट्रेलनो डिस्ट्रिक्टनो गासैबो खलायनो जों मिटिंआ लादों। जिहेतुके जोंनि एक्जिकिउटिभ मेम्बार निपेन नार्जारीया बिथाङा जादों जानालि प्राइमारिनि, बिथाङा जोंनि कुसुमबिल गामिनि, बिथाङा जादों जोंनि ब्लकनि सासे एक्जिकिउटिभ मेम्बारमोन। दा बिथाङा जोंनि पार्टिनि एगेन्स्ट मावबाय थादों। दा बे हिसाबै जोङो बेखौ दिनै डिसिसन गोबां सावरायनायजों लोगोसे बिथांखौ जोङो दिनै बे जोंनि पार्टिनिफ्राय दोनथ'नाय जाबाय। नों जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जानालिगाव बिसटिसिनि सासे बिसटिसि सोद्रोमा मुस्रिमा सिन' नार्जारी कुसुमबिल गामिनि, बिथांखौ दिनै जों पार्टिजों लोगोसे बिसटिसिजों जयै सावरायलायनानै बिथांखौ बिबाननि एंग्लायनाय जाबाय होननानै मोनसे डिसिसन लानाय जादों। मानि थाखाय बिथाङा बिसटिसिनि माखासे बेरेखा खामानि मावदोंमोन आरो पार्टिनिफ्राय बेरेखा खामानि मावनायलाय बिथांजोखौ जों बिसटिसि सोद्रोमानिफ्राय बोखारनाय जाबाय। गोजोन्थों।